खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों जोंनि बर'फोरनि बारहावानि बागै माखासे खोथा सावरायगोन। बर'फोरनि गावस्रालायनायखौ नुनानै बर'फोरनि थुलुंगा रंजानाय, बर'नि आफादफोरखौ खौसे खालामना बिटिसि दखल खालामनायनि थियारि। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो दासिमबो खौसे गैया। गावजों गाव नांलाय खमलाय, गावजों गाव मानसि लगायनानै बुथारहोलायनाय, गावजों गाव हिन्जाव सिख'लायनाय, दंबा दंसै गावस्रालायनाय। बिर जोहोलाव दैमालु, बासिराम जोहोलाव, सोमदोन जोहोलाव आरो लोगोसे बिरगोस्रि बर' बिमा बिथांमोनाबो बै समाव गावजों गावनो हिंसा एबा गावजों गावनो नायनो हायैनि थाखायनो गुबुनफोरजों जोंनि बे समायना रमायना बर' रायजोआ सिख'जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो जोंनि बर' रायजोआ थेर बेथेर जालांदोंमोन। आरोबाव दा गोदानै थिग बेबायदिनो बर'फोरनि गावस्रानायखौ नुनानै बर'फ्रा थुलुंगा मोनदों आरो रंजादों। बर'फोरनि आफादफोरखौ खौसे खालामना बिटिआर एबा बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय थियारि। बे खोथाया आं बुंनाय नङा, बे खोथाया खौरां बिलाइयाव फोसावनाय खोथा। गोदो गोदायनिफ्रायनो दासिमबो बर'फोरा खौसे गैया। बर' रायजो राजाफोरा खौसे जाथों होननानै बाथौ धोरोमनि सुबुंफ्रा बाथौ आर'ज खालामबाय, खृष्टान धोरोमनि मानसिफ्रा गिर्जायाव आर'ज गाबबाय, नाथाय नुवासै जों खौसे जानाय। आं बेनि सायाव बुङै बुंनाया 100 बार बारलांबाय। बुंनो गोनां जेबो खोथा गैला आंहा। जोंनि बर'फोरनि समायना रमायना ओंखामनि आलि बेदरनि आखाइ जायोब्लाबो जोबनो थाङामोन जोंनि बे बर' रायजोआव। नोंथांमोना दासिमबो जोंनि बर'फोरा खौसे जानो हायैनि बागै एबा बर'फोरा गावजों गाव गावस्रालायनायनि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। मानि जाहोनाव, मानि थाखाय, सोरनि दायाव एबा सोरनि सावाव जोंनि बर' हारिया दासिमबो खौसे जानो हायाखै? नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जोंनि बर' हारिनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।